भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगाङावनो आङो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो नागिरदों बे भिडिअखौहा मा कारनाव नांलायदों बिसोर आइजोफोरा नोंथांमोना खोनासंनानै आंखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुललि नायगोन होननानै। टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानैथ' मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना सोरनि सायाव आं भिडिअ लाबोदों। आब' साब्रै साबासे दं, बिसोरनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोनो नागिरदों। बिराद माने फानि टाइप जागोन बे भिडिअआहाय। आङो गोसोखौ नायनानै बिराद रंजानाय मोननायखाय नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअखौहाय शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना जाहाथे आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन। फैसा दं, थाखा दं, गानदों जोमदों, नोंहालाय मा खिबाव अरनांदों? नोंबो दंबा नोंबो गानगौमोन। जाम्बिलाय मेगन सादों आंनि ड्रेस गाननायखौ? नाय गोदान गोदान मोनगानो आं, नायबानो जाबाय। ये वीडियो उन लोगों के लिए है जो लोग गरीबों को औकात दिखाते रहते हैं। औकात, तुम्हारा औकात क्या है? आपेल जादों आङो। फैसा दं नालाय मोनगानदों, मोनजादों। नोंहालाय मा मेगन सादों? जाम्बिखि फिसाया होनो हायोखाय मोनखायाबो नों जिबनाव। ना कुछ कुछ अमीर लोग है ना, वो लोग कहते हैं कि तुम्हारा औकात क्या है, औकात क्या है। अगर गरीब अपनी औकात में आ गया ना, तुम जिस नोट को लेके फुटाने देखा रही हो, ये नोट किसी कचरा में गिरेगा भी दाम नहीं देगा। अगर गरीब अपनी औकात में आ रही, औकात में आ गया तो समझा क्या? हाजार रायखुमा नोङो आंनि गाननाय जोमनायखौ खोनाफिननायलाय रायखुमा दे। हमेशा गरीबों को रिस्पेक्ट करो, रिस्पेक्ट। गरीब नहीं होंगे तो कौन से बंगले में रहोगे रे? कौन से बंगले में? जिस गाड़ी को चला रही हो वो गाड़ी भी एक गरीब ने ही बनाया है। हो सकते किसी अमीर ने उस पैसे डाल के बनाने दिया है, वो अमीर क्या खुद बना सकते हैं? गरीब अपने पेट पालने के लिए मजदूर करना पड़ता है, मजबूरी में। ये समझो, जिस खाने को खा रही हो वो भी गरीब के हाथों से ही बना हुआ है। फैसा दं, थाखा दं, गानदों जोमदों, नोंहालाय मा खिबाव अरनांदों? नोंबो जो अनाज हमें मिला जाता है वो भी गरीब ने ही उगाया है। ये बात दिमाग में घुसा लो। आपेल जादों आङो। हमेशा गरीब को नीचा मत देखो, हमेशा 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 खाली गरीबों को नीचा दिखाते रहे तो साला थू, तुम जैसे लोगों को साला थूक के साला कचरा में फेंकना चाहिए तुम जैसे। रायखुमादों आरोना आंना समायो जाम्बिलाय, आंना समायो। नोंनालाय बहा समायनांगौ? नै लोगोफोर, अनला ओंख्रिया जेरै आगान थाया नोंसिनि बुंनाय रावाबो जोंनि गोसोआव थाया। ओइ आलु, आंनोबो निग्र'नि लोदै नांगौ। Nào sau đây là cái bên nào nào. Korol korol bunga ba lag lag
सोरनावबा आंना खम जाद्रायगोन नन स्टप गबाय थायो हाजोनि दै सोरनाव दं कमेन्ट खालाम एबा रावनिबो खोथा बिसोरो मानियाखै अपेनलि थांगासिनो दा बिसोरखौ लोगोफोर खोनासं मोनसे खोथा आंखौ ओरैबायदि सानै साथाम मानसिया बुंहरबाय थादों आरो बाजै दानि दिनाव आजिखालि हौवाफ्रा मानि थाखाय गदाय लायो बिदिनो बै हेडलाइटखौ थिक खालामनानै लानांगौ बेफोरबायदि बुंहरगासिनो हेडलाइटआसो मेननो हेन्देल मारिनो थाखाय बेफोरबायदि बुंहरगासिनो आरोखि लोगोफोर मिथिबायना आं दा मा बुंगोन बेयाव